नङाब्लाबो आलासि जानो अके जायो फैनो हागोन दे सिगांथाराव आङो सिस्टार कारिश्माखौ नैथि खेबाव दिनैहाय माने आंनि चेनेलाव बरायनानै लाग्राबाय आरोखि बोसोराव लोगो मोनखांखानाय ओमफ्राय दा दिनै नैथि खेब बे अन्थाइबारि फुटबल अपेनिं सेरेमनियाव लोगो मोनबावबाय आरो दा गोसोफ्राव मा रोखोम मोनदों सिस्टार जोबोद गोजोननाय मोनदों गिबियावनो गासैबो आदानि चेनेलनि साबसक्राइबार नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय आङो माबायदि मोनदों होननानै बुङोब्ला गोजोननाय मोनदोंखौनो होननांगोन मानो होननानै बुङोबा एथ' जोंनि बर' हारिनि सासे मुंख्लं बिर जोहोलाव डी जाब्रां बिथांनि फुटबल टुर्नामेन्टआव दिनै बेखेवनाय हाबाफारियावनो आंबो बाहागो लानो मोनदों आरो बेनिफ्राय आरो बेसेबां खाफाल गोनांसिन थाबावनो आरो लोगोसेनो नै आदामोनखौ सेकेन्ड टाइम लोगो मोननो चान्स मोनदों माखासे आंनि लोगोफोर सिनाकिफोर आरो आं बुंनो थाङोब्ला चिरांखौ बिराद मोजां मोनखायो चिरांनिफ्रायनो फार्स्ट एक्टिं खालामजेननाय गासिबो खामानिखौनो चिरांनिफ्राय माने बे लाइनाव आरो स्टार्ट खालामजेननाय हिसाबै आं चिराङाव फैनो होनोब्लाथाय बिराद मोजां मोनखायो आरो ओमफ्राय सिस्टारनाबोथ' चेनेल दंखायो औ दङ आंनि चेनेलाव खिन्थाहरदो नोंनि चेनेलखौ आंनि चेनेलनि नामा करिश्मा बर' खिन्थु आङो मा बुंनो रायजोफोर नोंथांमोननो आङो एसेबां भिडिअ लाबोबाय थानो हाया मानोना आं माने बयनाबो लाइना बेलेग बेलेग जेरै दा आदामोनहा ब्लगिं खालामो आंहाबो बेलेग आंनि खामानि दं बेनि थाखायनो गेजेर गेजेर माने सम मिलायोब्ला नोंथांमोनजों शेयार खालामो आरो बेनो ओमफ्राय नायनो गोसोब्ला मालाबा आंनि ड्रामा सामानि क्लासफोरनि नायनो हागोन आरो दा चेक खालामहैनो हागोन आरोखि सिस्टारनि चेनेलखौबो आरो बेजों लोगोसे आङो सिस्टारनाव कुइसन खालामबावनोसै दा सिस्टारा दासिमाव बर' सावथुन मुलुगाव मोनबेसे फिल्मफोराव रल खालामबोखो आङो दासिम 6टा फिल्माव एक्टिं खालामबाय 6टा जाबाय फुल मुभि ओमफ्राय एलबामफोर दङ सर्ट मुभिफोर दङ बेखिनियानो गिनांगौआनो खुगायाव हरना गारहरनाया खुगायानो जोंगासिनो बेरसिगोन आं दा सिस्टारा गासै माने 6टा फिल्मावहाय माने फुल मुभि खालामबोबाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय दा जेनेबा गोदान बयनो थाखाय माबा लाबोगासिनो नामा नै दाखालिसो सेप्तेम्बराव बे बोसोरनि सेप्तेम्बराव रिलिज जालांबाय राहा होननाय फुल मुभि मोनसे बेनि दा श' सोलिबाय दङ ओमफ्राय दाथ' गोदान बिदि जेबो गैथ'वा फुल फिल्मनि गैथ'वा ओमफ्राय माखासे प्लेनिं खालामगासिनो दङ खिन्थु बे खामानिफ्रा थिग जाथारोबाथाय नोंथांमोननो फोसावनानै होगोन आरो ओमफ्राय जेनेबा आं सिस्टाराव खनसे कुइसन खालामबावनोसै आरोना दा मोनबेसे फुटबल खेलाफ्राव थांनाय जाखो जेनेबा आङो बिदिनो फुटबल खेला होनोब्लाथाय चिराङाव आं खननै फैबाय बेनिफ्राय जोंनि खाथि खालानिफ्राव बिदिनो मालाबा थांनाय जायो आरोना इनभाइट खालामब्लाथ' इनभाइट खालामबा थाङो आरो जोंना बाबाया बिराद फुटबल नायनो मोजां मोनो नालाय ओमफ्राय बिदिनो लाना थांफायो नायनो मालाबा बेयाव नायनो थांफानाय जायो आरो ओमफ्राय खाथि खाला गामिनिफोरावथ' नायबाय थानायानो जायो आरो जोंनि खाथियावनो मोनसे फिल्ड दङ बेयाव जोंना मा होनो फुटबलनिबो माने सानफ्रोमबो प्रेक्टिस जाबाय थायो आरो उन्दै गथ'फोरखौ लानानैबो ओमफ्राय गार्लसफोरनिबो बे गार्लसफोरनियाव आं नायनो थांनाय जायो मानोना आंनि लोगोआबो माने सासे हिन्जावसा लोगो दङ आरो बे माने फुटबल गेलेयो बेजों मालाबा बिदिनो फ्रि टाइम मोनबा जोङो नायनो थांखायो आरो दा गोजोननाय थाबाय सिस्टारनाबो टाइमनि आंखाल बेखिनि कन्टेन्टखौ लानायनि थाखाय थेंक इउसै दे आरो लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामबाय आरो मालाबा समाव लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो 100 फुटबलाव नङाब्लाबो ओरैनो आलासि जानो अके जायो फैनो हागोन दे